खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे रादाबफोरजों आं रमेन बर'। गिबियावनो नोंथांमोननो मोनसे रायजोआरि रादाब होनो नागिरदों। खुंगा 28थि रायजोआरि गथ' बिगियान गौमाया जोबनानै थांबाय। सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जायो बे गौमाखौ। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय MNC बालिका कलेजाव बेखौ खुंनाय जायो। 18, 19 आरो 20 जानुवारि खालाराव बे गौमाखौ खुंनाय जायो। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादि देग्लाय नलबारि जिल्लानि सिङाव थानाय MNC बालिका कलेजाव बे गौमाखौ खुंनाय जायो। गथ' बिगियान गौमायाव 10 निफ्राय 17 बोसोर बैसोनि गेजेरनि गथ'फोरा बाहागो लायो। रायजो नाङै गं 33 जिल्लाफोरनिफ्राय 10 निफ्राय 17 बोसोर बैसोनि गेजेरनि गथ'फोरा बे गौमायाव बाहागो लादोंमोन। खमैबो 200सो गथ' बिगियानगिरिफोरा बे गौमायाव बाहागो लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गौमायाव साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशननि बादायलायनाया जायो। साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशनखौ मोननै खोन्दोआव लानाय जायो। 10 निफ्राय 14 बोसोर बैसोनि गथ'फोर जायफोरखौ जुनियर गथ'फोर होननानै साननाय जायो। बे जुनियर गथ'फोरनि थाखाय साइन्स प्रजेक्ट कम्पिटिशनखौ खुंनाय जायो। आरो बेनि अनगायैबो 14 बोसोरनि सानि गथ' आरो 17 बोसोर बैसोसिमनि गथ'फोरनि गेजेरावबो मख'नो गोनांदि बे साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन बादायलायनाया मोननै खोलोबाव जायो। 10 निफ्राय 14 बोसोर बैसोनि गेजेरनि गथ'फोरनि गेजेराव बे साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन बादायलायनायखौ खुंनाय जायो। आरो 10 निफ्राय 14 बोसोर बैसोनि गथ'फोरनि बे खोलोबखौ जुनियर खोलोब होननानै साननाय जायो। आरो 14 बोसोरनिफ्राय 17 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय गथ'फोरखौ सेनियर लेभेलाव लाखिनानै साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन बादायलायनायखौ खुंनाय जायो। मख'नो गोनांदि COVID-19 प्रट'कल्सफोरखौ नोजोर बोनानै बे साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन बादायलायनायखौ अनलाइन आरो अफलाइन रोखोमैबो खुंनाय जायो। गोजान गोजान जिल्ला जेरै हाइलाकान्दि, हजाय, क'क्राझार, नगाव बायदि जिल्लाफोरनिफ्राय गथ'फोरा अनलाइनै साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन बादायलायनायखौ खालामो। मख'नो गोनांदि जायफोर फरायसाफोरनि बिगोमाया अफलाइनै बेवहाय फैनो होआखै बेबायदि गथ'फोरनि थाखाय अनलाइन प्रेजेन्टेशननि सुबिदाखौ लाखिनाय जादोंमोन। ओरैहाय जाय गथ'फोरनि बिगोमाफोरा नलबारियाव खुंजानाय बे गौमायाव जेबो अजद होआलाबासिनो फैनो होदोंमोन बै गथ'फोरा नलबारियाव फैनानै अफलाइनै गावसोरनि साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशनखौ होयो। नाथाय जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला अनलाइन साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन खालामनायाव खायसे टेक्निकेल उसुबिदा जादों होननाबो मिथिनो मोननाय जादों। ओरैहाय 18 खालारनि मोनाबिलियाव साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशनाव जाय जाजफोर खालामगोन बिथांमोनखौ मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम होनाय जादोंमोन। बेनि उनावहाय 19 खालाराव फुंबिलिनि 9:30 रिंगानिफ्राय अनलाइन प्रेजेन्टेशन आरो अफलाइन प्रेजेन्टेशना जानो गोनांमोन। नाथाय खायसे टेक्निकेल उसुबिदानि थाखाय बबेबा पेनेलफोरा 9:30 रिंगायाव प्रेजेन्टेशनखौ लानो हायाखै होननानैबो मिथिनो मोननाय जादों। 19 खालाराव गासै 33 जिल्लाफोरनिफ्राय खमैबो 200सो गथ'फोरा
200 गथ' बिगियानगिरिफोरा बे साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन बादायलायनायाव अनलाइन आरो अफलाइनै बाहागो लायो आरो बे 19 खालारावनो प्रेजेन्टेशन होनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि बे 19 खालाराव जोबखांनायनि उनाव 20 खालाराव जाजफोरनि मोनसे फिडबेक लानाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बे फिडबेक लानाय हाबाफारियाव जाज बिथांमोना बे गौमानि गेजेरजों जा उसुबिदा मोनदों बेखौ स्टेट लेभेल कोअर्डिनेशन कमिटिनो फोरमायो आरो लोगोसे बे जेंनाफोरखौ इयुननि गौमायाव सुस्रांनो थाखाय बिथांमोना बिथांखि आजावो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन हाबाफारियाव जाय गथ'फोरा सायख'जागोन बिथांमोना नेशनेल लेभेलाव बाहागो लानो मोनगोन आरो बे स्टेट लेभेलनि मोनथाम प्रजेक्ट थामहिनबा सेथि, नैथि आरो थामथि सायख'जानाय प्रजेक्टफोरा नेशनेल लेभेलाव उनावहाय बिथांमोना बादायलायनो मोनगोन। बेखिनियावनो नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरो 28थि रायजोआरि गथ' बिगियान गौमानि देग्लायनि गाहाय आयदायानो जादोंमोन खां हागोथाव जिउ खांनायनि थाखाय बिगियान साइन्स फर सास्टेनेबल लिभिं आरो देग्लायनि बे गौमायाव दालाय आयदा हिसाबै मोनबा आयदाखौ लाखिनाय जादोंमोन आरो बे आयदाफोरा जाबाय खां हागोथाव जिउ खांनायनि थाखाय सोरथाथाय बिखान्थि, नैथियाव खां हागोथाव जिउ खांनायनि थाखाय थारथि बिरोंदामिन, थामथियाव खां हागोथाव जिउ खांनायनि थाखाय समाजारि दिहुनथाय, ब्रैथियाव खां हागोथाव जिउ खांनायनि थाखाय महर दानाय मडेल बानायनाय आरो बाथियाव खां हागोथाव जिउ खांनायनि थाखाय दोरोङारि गियान खान्थि। बे मोनबा दालाय आयदानि सायाव गथ' बिगियानगिरिफोरा साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशनखौ खालामो होननानै मिथिनो मोननाय जायो। ओरैहाय बेनि अनगायैबो बे साइन्स प्रजेक्ट प्रेजेन्टेशन आयदानि अनगायैबो बेवहाय खायसे कुइज कम्पिटिशनबो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों, मडेल दिन्थिफुंनायबो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेबायदिनो 28थि रायजोआरि गथ' बिगियान गौमाया सानथामनि हाबाफारिजों जोबनानै थाङो। गुवाहाटी यूनिवर्सिटी भूगोल विज्ञान विभागर अध्यापक और आमार एनसीएससी ओतप्रोतभावे जड़ित কর্মরত আমি তেখেতক নমস্কাৰ সুভাষ চন্দ্ৰ আঁচনি মিস্টার বিপুল বৰুৱা বিপুল সহকৰ্মী আৰু লখিমপুৰ কলেজৰ সকলোৱে চিনি পায় ডক্টৰ ৰাজুমণি শৰ্মা হিচাপে আহিছে
ডক্টৰ প্ৰণৱজ্যোতি কলিতা কিছুমানৰ লগত জড়িত মই বহুত দিনৰ চিনাকি ডক্টৰ স্নিগ্ধা হালৈ আমার ডিস্ট্রিক্টর গৌরব স্যার ডক্টৰ স্নিগ্ধা এক্সেল সাইন্টিষ্ট আছিল আমি ভাৰতীয় হিচাপে এজন পাইছোঁ ডক্টৰ দীনেশ হাজৰিকা প্রিন্সিপাল সায়েন্টিস্ট শিলঙী ডক্টৰ বাপন সাহা মই ইয়াত এই পেনেল ৱাইজ কিবা কৰিব মিষ্টাৰ বিশ্বজিৎ কলিতা ব্ৰহ্মা কলেজৰ প্ৰাণী বিজ্ঞান বিভাগৰ আমি অতি আনন্দিত আমি এতিয়া ৰমেন বড়োক মাতিছোঁ ৰমেন বড়ো আহি পাইছে ৰমেন বড়ো আমাৰ বড়ো ভাষাৰ কাৰণে আমি ৰমেন বড়োক বহুত সহায় পাইছোঁ ধন্যবাদ ৰমেন বড়ো ডক্টৰ প্ৰণৱ পূজা বৰুৱা ডক্টৰ প্ৰণৱ বৰুৱা সন্দিকৈ মহাবিদ্যালয়ৰ কিছুমান কেমেষ্ট্ৰি নলবাৰী সকলে সহায় কৰি দিছে আমাৰ বিদ্যালয়খনত ডক্টৰ ভীম প্ৰসাদ শৰ্মা মাতিছিল তেখেত আহিব নোৱাৰিলে একাডেমিক কমিটিৰ মেম্বাৰ আৰু তেখেত তেজপুৰ ইউনিভাৰ্চিটি আৰু সালন মহন্ত আহি পাতিছিল তেখেত আহিব নোৱাৰিলে ইতিমধ্যে আমার অ্যাক্টিভিটি গাইড হয়ে গেল ব্রোচারখন হয়ে গেল মাত্র চন্দ্র পর্যায় দিলে হল গতি ল'ৰা ছোৱালীখিনি আৰম্ভ কৰিবই পাৰে ডক্টৰ বিভূতি ৰঞ্জন ভট্টাচাৰ্যী তেওঁ এই অলপতে PhD পাইছে পাৰ্টিটো আছে বাকী একদম ৰিসেন্ট PhD ডক্টৰ দীপাংকৰ লহকৰ একে কোভিড পিৰিয়ডতে PhD পাৰ্টিটো বাকী ডক্টৰ দীনেশ হাজৰিকা ষাঠিৰ অতিক্ৰম কৰা দ্বিতীয়জন ব্যক্তি ইয়াত থকা মন্টু ভূঞা ডক্টৰ মন্টু ভূঞা ডক্টৰ ভীম প্ৰসাদ শৰ্মা আৰু নিজে নিজে উঠি আহক আৰু ডক্টৰ প্ৰণৱ পূজা বৰুৱা আপোনালোকে অহা বছৰ প্ৰণৱজ্যোতি মই আমি এটা আপোনালোকক কৈ থলো যে তেখেতক আৰু ইয়াৰ লগত জড়িত বিষয়াবৰ্গ আচলতে আমি আপোনালোকক ইয়ালৈ মাতি আনি প্ৰথমতে যোৱাকালি আমি আপোনালোকৰ লগত অলপ চাহ চিনাকি হ'ব লাগিছিল নিউজ ডেস্ক ৰিপৰ্ট বডলেণ্ড খৌৰাং।